लोगोफोर मोसाबाय दै ओमफ्राय आंनि मोसानायनि जाहोनखौ नोंथांमोना मोनथिदोंना मोनथियाखैबा लोगोफोर मोसाबाय दै ओमफ्राय आंनि मोसानायनि जाहोनखौ नोंथांमोना मोनथिदोंना मोनथियाखैबा मा होनो 1K कमप्लिट जानायखाय मोसाना दिन्थिबाय आरोना एसेबाबो बेखौनो दा सोरबा कमेन्ट हरलायगोन 1K बाहाय कमप्लिट जानायखौनो मानिबा मोसासोदो होननानै बेड कमेन्ट्सबो फैनो हानाय आरोना फैखागोननोखा अब्लाबो आं जेबो साना दे बेड कमेन्ट्स फैबाबो जाय होनो गोसो होबानो जाबाय आरोना मा होनो थेवबोथ' मोनसे 1K कमप्लिट खालामनो हादोंना बेखाय खुसि जादों आरोना गोसोआ नोंथांमोना मा सानो आंखौ सानदो आरोना सोरबा बेबायदिनो बेड कमेन्ट्स होगोन मिन्थिखायो आङो बेड कमेन्ट्स फैखायो होननानैहाय बेनिफ्राय लोगोफोर जाय बिथांमोन आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होदो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ सो माच आरोना बेनिफ्राय आसा खालामो आरो नोंथांमोना आंनि वाच टाइम आवार्सखौबो कमप्लिट खालामनो हागोन होननानैहाय बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना जाय बिथांमोना आंखौहाय फेसबुक पेजावहाय फल' खालामाखै बिथांमोना थाबैनो थांनानै आंनि फेसबुक पेजावहाय फल' खालामबानो जाबाय दे आङो फेसबुक पेजनि लिंकखौहाय डिसक्रिपसनाव गाहायाव होना दोनगोन आरोना नोंथांमोना थांनानैहाय फल' खालामबानो जाबाय ओमफ्राय मा होनो आंनि फेसबुक पेजावहाय सब कमप्लिट जाबाय आरोना वाच टाइम आवार्स ओमफ्राय पोस्ट रिच इंगेजमेंट ओमफ्राय उइकलि भिउआर्स रिटार्न्स बेफोर सब कमप्लिट जाजोब्बाय आंनिया फेसबुक पेजनिया ओमफ्राय माबाल'सो नांगौ आंनो फल'वार्सल'सो नांगौ होमबानियाना आंना फेसबुक पेजआ मनिटाइज जासिगोन आरोना फल'वार्सल' मोनबानो वाच टाइम आवार्सफोराबो सब कमप्लिट जाजोब्बाय आंनिया फेसबुक पेजनिया माने शेयार जादों ना उनाव पेजाव भिउसबो थांसोदो बेनिखायनो आंना कमप्लिट जाजोब्बाय उनाव पोस्ट रिच इंगेजआबो ओमफ्राय उइकलि रिटार्न भिउआर्सआबो गासै कमप्लिट जाबाय आरोना बेनिफ्राय आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि बे इउटुब चेनेलावबो आंनि वाच टाइम आवार्सखौ थाबैनो नोंथांमोना कमप्लिट खालामनो हागोन होननानै आं आसा खालामबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना आंखौ बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय था आरोना कन्टिनिउ खालामलांबाथाय बेबायदिनो जायो आरोना आङो 1 इयार आगोलावनो खुलिदोंमोन चेनेलखौहाय बेनिफ्राय आं गारनानै दोन्दोंमोन आरोना ओमफ्राय दा आङो 3 मान्थसनिफ्राय आङो दा कन्टिनिउ खालामलांबाय थादों आरोना कन्टिनिउ खालामलांनायखायनो आङो दा फिथाइखौ मोनदों 1K कमप्लिटबो जाबाय कन्टिनिउ खालामलांबा जालाङो नोंथांमोनाबो सोरबाफोर चेनेल गोदान खुलिनो गोसोबाथाय खुलिनानै कन्टिनिउ खालामलां आरोना होमबानो जालाङो जाया नङा जायो
लोगोफोर होमबा भिडिअखौ दोनथ'नोसै दै नोंथांमोननिसिम थेंक इउ स' माच 1K कमप्लिट खालामना होनायनि थाखाय ओमफ्राय थाबैनो 10K कमप्लिटबो खालामनो हागोन होननानै आङो आसा खालामबाय बेनिफ्राय वाच टाइम आवार्सखौबो नोंथांमोना थाबैनो कमप्लिट खालामनो हागोन होननानै आङो आसा खालामबाय दे होमब्ला बिदिब्ला बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन दै